dose. Terus ये pindah begini cuma karena ada kalau kayak awal itu like cái này financial marina asli sini notification juga langsung. Halo. Surveiku komen horde deh. Hai SBS Kentas. Hai SBS Kentas. Ma khobor? Ma khobor? Ma oंख्रि जाखो? RB Entertainment. Hai Sana like खालामबाय. Thank you like खालामनायनि थाखाय. Andy Bodo Saming नै सफैलायबाय दे आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ सोर फैलायखो कमेन्टखौ नुस्लाबाखिसै नामा आङो अनसु बिटि हेल' बाजै सना हेल' आगै सना मारै खबरालाय नेलेक्स दैमारि हाय मिस इउ हाय मा खबर ओंखाम जाबाय नामा लेटुन बाग्लारि माथ'बै लाखो गोजांदों नै आं बिसिनायावसो दङ ओमफ्राय ओरैनो दसे माबालाय होननायखाय आं ओमफ्राय होबाय आरोना बिसिनायावसो दङ थफि गानदों गोजांदोंना गोजांदों मा ओंख्रि जाखो आइएनडि बड' मा गेमिं मा ओंख्रि जाखो आब' जोंहा ओंख्रिया माबासो कबि आलु ओमफ्राय ना बाथोनमोन बड'फोरनि ब्लग ओंखाम जाखांबाय नामा आब' जाखांबाय ओं जाखांनानैनो नै दसेलाय फैदो होननानै फैबाय ओमफ्राय बिराद थान्दा ओमफ्राय नै माबा बिसिनायावसो थालायनानै ओरैनोलाय फैबाय आरोना आं गाज्रि मोननाङा आइएनडि बड' गेमिं आरबि ओंखाम जाबाय नामा आरबिखौ सोंदों आरबि इन्टारमेन्टखौ सोंदों खोमा ओंखाम जाबाय नामानो खोमसि नुदोंना आं नै आरबि आसोल अबाव थांखो मालाय आंना मबाइल मोनसेखौ आरबि इन्टारमेन्ट जायाखैनो ओंखाम जायाखैनो बड'फोरनि ब्लग गोदान बोसोरनि बोरै आब' खबरा गोदान बोसोरनि गैया माथो जेरावबो ओंखारनोनो मोना न'आवनो थाबाय था ओमफ्राय न'आव थानानै मा ब्लग होनो बिदि जायो आरोना आङो मा भिडिअ खालामनो बिदि जानानैनो भिडिअखौनो होनाय जाया भिडिअ नागिरनो ओमफ्राय जेरावबो थांनाय जाया नालाय SBS Kentas
स्टेटास बड'फोरनि ब्लग मा खालामदों फ्रेन्ड आनि ब्लग ओमफ्राय कबिथा दैमारि हेल' आब' एसे गुड इभिनिं आंहा दासो जागोन दे आगै कबिथा दैमारि आंनि लाइफआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय कबिथा दैमारि आइ एम लाइक डान आब' सना अके थेंकिउ गोजोननाय थाबाय रिंकि मोसाहारि हेलौ रिंकि मोसाहारि मारै खबरा ओंखाम जाबाय नामा ना जायाखै एस बि दा आंनिखौबो सापर्ट खालामाखै खालामखानायसो आंनाव आं माथो कमेन्टखौनो हरखायो गोदान माबा भिडिअ होबानो आं कमेन्ट हरखायोना सबनिखौबो हरो आं माथो ओमफ्राय रिंकि मोसाहारि आंखौ सापर्ट खालामदो प्लिज आंना नोंनाव सापर्ट दंखायोथ' आं माथो भिडिअ होबाथाय माबा हरखायो कबिथा दैमारि मोजां आइनदि मारै आं माने गोमोरलांबाथाय थाब थाबनो माबानो रोङा आरोना नुस्लाबा नेक्स्ट दैमारि खोन्थानांगोना खोन्थानांगोना सोरनि नेलिक्स दैमारि एस बि स्किन्टास आंखौबो सापर्ट खालाम नों सापर्ट खालामनो होदों एस बि स्किन्टास खुगाया कल होलायलाङा आंना जारलासो जागोनहाय बड'फोरनि ब्लग मा ओंख्रि जाखो गाइस मा ओंख्रि जाखो जाहाना ओंख्रिया माबासो कबि आलु ना बाथोनसो ओइ गैला सासेया बखिनो होदोंसो जालाय हेल' गाइस हेल' जोंना बाक्लारिया सानै होनाय जागोन जोंहा दिनै नै रोंनो नागिरा बारा बेखायनो आं दाखालि होदोंमोन गाज्रिदामोन लोगोफोर दे होलायदो बिथाङा बारा होनो रोङा नालाय नायनोबो रोङा थाबनो कमेन्टफोरखौ फरायनो रोङा बेखायनो थाथ' जादों गाज्रिदामोन लोगोफ्रा गावनि इउटुब माबाखौनो सालायनो रोङा बे बारा ओंखायनो माने दाखालिबो आंनो होनाय जादोंमोन आरो लोगोफोर गाज्रिदामोन
आं दा फरायनोसै आरोना नोंथांमोननि कमेन्टफोरखौ एसे गाज्रिथारमोन आरोना। दे थाब थाब माबानानै होदो नोङो आंना थालांबाय इन थायो बड' गेमिं कबिता आब' खबर सबर माबोरै आदा दासान्दै होनदों। कबिता जारौ नोंथांखौ माने इन बड' गेमिंआ सोंहरदों माने माबायदि खबर होननानै सोंहरदों आरोना। एस के बड' ब्लग्स कमेन्टखौनो नायलाङा माथो आंना नायलांनो आं थाब थाब नायलांनो रोङा ओमफ्राय नै नायनो बोरायखौसो रोङा नोंनि थिनबाय आरोना आब'आ बारा दे नायना नायनो रोङा होदो थाब थाबनो। आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब लेटन सापर्ट खालामहरलै दे। आंखौबो जास्ट रिटार्न खालामदो। अ दे लिटन आरबि एन्टारटेनमेन्टखौ एसे सापर्ट खालामहरदो दे। बिथाङा नोंथांनाव 100% सापर्ट हरखागोन। एसे एसे सापर्ट हरदो दे बेखौबो। नोंथाङाबो सापर्ट मोनगोन होननानै सानना ला आरो। इन्टारटेनमेन्टआ गाज्रि नङा बुहुत मोजां बिथाङा माने सापर्टखौ 100% होखागोन। समनावबो फैयो आरो लाइफफोरावबो। इन बड' गेमिं मा होनदों कमेन्टखौनो नाया माथो आब'। थालाङो आं थाब थाब नायनो माबायाखै रोङाखै ओमफ्राय सासेखौ थिनबाय आरोना आङो नायनानै होदोहाय नोङो थाब थाबनो होननानै। माने आंनि लाइफआव मानसिफोर फैनाय नङा इदि सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय नै फैबाय बयबो सोंहरलायबाय नालाय ओमफ्राय बोराइखौ थिनबाय आं दे नों थाब थाब नायनानै होदो होननानै गाज्रि मोननाङा। इन बड' गेमिं आरबि मारै दं होनदों आरबि एन्टारटेनमेन्ट नोंथांखौ सोंहरदों माबा इन्दि बड' गेमिंआ सोंहरदों माने मारै दं होननानै सोंहरदों खोन्थाहरदो मारै दं। इन्दि गेमिं माने कबिता आब' थांबाय नामा होननानै सोंहरदों कबिता जारौ नोंथाङा थांबाय दङबा नामा एसे इन्दि बड' गेमिंआ इन बड' गेमिंआ सोंहरदों माने नोंथाङा थांबाय नामा होननानै सोंहरदों आरोना। खोन्थाहरदो थांबाय ना माबाय। लिटन बाग्लारिया होनदों ओइ आदा बाजै इउटुब चेनेला गोदान दं गोदान दा बाजै बाजैया गोदान बाजै ना ओं गोदानसो रोङा बारा रोङा माने रोंबाङा आरोना नै आं लाइभआवबो फैनो रोङा ओमफ्राय दा गोमोरलाङो नालाय आं मारै खालामो होननानैबो सोंलायलायबाय आरोना आं ओमफ्राय दा रोङाखै नालाय ओमफ्राय सासेखौ थिनबाय आङो दे नों थाब थाब नायनानै होदो होननानै गाज्रि मोननाङा दै लोगोफोर। लेक्स दैमारि आंखौबो सापर्ट खालामदो प्लिज आब'। नोंना निलेक्स दैमारि दैमारिना दंखायो दंखायोथ' दंखायोदां बायदि मोनदां आंथ' मिथिया बारा बाग्लारिनिसो नालाय बाग्लारिया मिथिगोन दंखायो होननानै दंखायो दंखायोनो निलेक्स दैमारि सोरबाफोर गोदानसो ना जुदि निलेक्स दैमारिजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामहरदो दे निलेक्स दैमारिखौ। थुलुमनि बर' हेल' फ्रेन्ड। हेल' तुलुमनि मा खबर ओंखाम जाबाय नामा? जाबायना मा जायाखै ओंख्रि खोन्थाहरदो। आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब लेटन साब खालामबाय दे रिटार्न हरदो दे। लिटन नोंथांखौ एन्टारटेनमेन्टआ साब खालामबाय होनदों नोंथाङाबो बेग हरफिनदो। दिनै एसे दिनै बेग हरबा माथो माबागोनसो माबाया माबाया भिडिअ'खौ फुल सापर्ट ओं फुल वास खालामलायबानो फुलवासाव जायो। फुलवास खालामनानै माबानांगौ आरो ना। एन्ड्रइड बड' गेमिं आरबि मा खबर मा गोबाव होनदों आरबि नोंथांखौ सोंहरदोंदां इन बड' गेमिंआ माने मा गोबाव होनदों। तुलुमनि बर' मोखांखौ देखायदो। मोखांखौ दे देखायदोंथ' नै जारौ देखायदों ओमफ्राय खोमसि आरोना नै लाइटआ माबा नोंहालाय खोमसि गसंनानै देखायनो हाया गावनि माबाखौनो गावनो र' माबायाबा बोरै र' जानो ना दे जारौ रोङालै नोंनि आब'आ लिट' माबामोन तुलुमनि बर' जाथोआखैहाय लोगो होनदों। ए जाथ'वाखै जोंहा जाखांबाय। आरबि माने एन्टारटेनमेन्ट जा इउटुब दं ओरैनो इदों
ए नोंथांखौ होनहरदों माने ओरैनो दं होनदों माबाया आरबि इन्टारटेनमेन्टआ निलेक्स दैमारिया होनदों दादु फदुदु आदा दा फैफिनगोन आं थाथ'दो आदा दा फैफिनगोन आं स्पेलिंफोरा एसे मोजाङै जागोन दे माने फंबाय बुजिना मोना नालाय जागोन दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ तुलुमुनि बर' आंनाथ' बोराय बोरायानो बोरायनो माबोनलाय रोंला खोमा मा खोमाय खोमायबायसो थायो आंनाबो बेनो बिनानाव एखेबारे रोङा आरोना माबा भिडिअ'खौनो होनो लाजिलायबाय आं माखौ होबावगोन आं न'आव थानानै जेरावथ' ओंखारनाय जाया नालाय ओमफ्राय एकदम खमायबाय थायो आरोना आंना बारायनायाव गैया आंना एखे खमायलांबाय थायो लाजिलायबायसो आं मा भिडिअखौ होबा मारै मोजां मानसिफोरा इदि माने सापर्ट खालामगोन बेबायदि सानैनि भिडिअखौनो होनो लाजिलायबाय आरोना आङो बेबायदि जागासिनो आंबो खमायबाय थायो जारौ आंनाबो जारिमिन अफिसियेल हाय होनदों हाय मा खबर जारिमिन खबरफोरा मोजां ना तुलुमनि बर' मा ओंख्रि जानाय जाखो जानाय जोंहा ओंख्रिया माबासो कबि आलु ओमफ्राय ना बाथोनसो आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब होनदों जारिमिन फैदो होनदों फैदो आंनाव अननानै जइेन जाफैदो दे जारिमिन नोंथांखौ आरबिआ लिंदों एसे सापर्ट खालामलायदों दे सापर्ट गैलायलायाबा आरबिजों आरबिआ 100% बे सापर्ट होखागोन मालाय बायदि नङा सापर्ट होखागोन बियो मालाय बायदि नङा आरबिया सापर्ट होखागोन दे नोंथाङा सापर्ट होब्लानो जाबाय खालि भिडिअ'आव कमेन्ट हरना दोनबानो जाबाय बिथाङा 100% सापर्ट होखागोन मिस्टार मिजिंसा हाय आदा बाजै आरबिखौ मोन आंहासो दासो अ दे दा जेबो आंनि नङा दे जेबो नङा लाइभआव फैनायनि थाखाय नोंथांनिसिम इउ थेंक इउ थेंक्स बावहरनाय थाबाय इन बड' गेमिं आरबि खर' आरबि गरम खर' गरम जाबाय जाबाय आं मा मानो खर' गरम जाखो सोबनाबो खमायो नामा खमायनायनि थाखाय खर' गरम जाखो ना माखो खर' गरम जानाङा आंनाथ' खमायबाय थाखायो आरोना अनजु कलिता हाय अनजु कलिता कि खबर भालने ভাত খাইছে না খোৱা নাই খবৰ ভালনে আজিহে আপোনাক লগ পালো মোৰ লাইভত কি খবৰ অঞ্জু ফ্ৰেণ্ড आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब मिस्टारबो फैदो आंनि चेनेलाव मा लिरखो आरबि मिस्टार ना एम आर होनखो ना एमारबो फैदों आंनि चेनेलाव तुलुमुनि बर' दे आंखौबो सापर्ट खालामदो दे सोर सोर दं तुलुमुनिजों सापर्ट गैलायलाया गोदान फैदोंबा तुलुमुनि तुलुमनि बर'खौबो सापर्ट खालामदो सोरबाफोर गोदान फैदोंबा एस बि मिउजिक भिडिअ' हाय आदा बाजै आंहा दासो जेबो नङा दे जेबो नङा एस बि भिडिअ मिउजिक हाय आदा बाजै आंहा दासो थेंक इउ आंनि लाइफ जोंनि एपाक्लारिनि लाइभआव फैनायनि थाखाय लाइभ होनाया बारा गोबाव जाखायाखै दसेल'सो जाखादों जिबि ब्लग हेल' आंहा दासो हेल' जिबि ब्लग मा खबर जोंहानि बाख्लारिनि लाइभआव चेनेलाव लाइभआव फैनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय मा खबर खोन्थाहरदो कबिता दैमारि ओइ तुलुमनि तुलुमनि बर' बाथोन मा ओंख्रि जानाय फै आंहालाय मा ओंख्रि फैखो जानाय फैखो उरां फारां नोंहालाय मा उरां ओंख्रि जानाय फारांनो
तुलुमुनि सोंहरदों कबिथाया माने मा ओंख्रि मा जाहोखो ओंख्रि जाखो होननानै सोंहरदों तुलुमनिखौ बर'खौ गाज्रिदामोन लोगोफोर माबा जोंनि ओहो बाक्लारिया बारा आं माने स्पेलिंफोरखौ थाबनो हमदां हाया माने नालाय थाब थाब बेखायनो आंखौ माबानो हाया माबा होनो नालाय आरो सानैजों लोगो नांबाय आरोना गाज्रिदामोन लोगोफोर माने सानैजों थाब थाब नायनोसै होननानै माबाबाय आङो आंना थालाङो नालाय तुलुमनि बर'आ मा होनदों कबि उम गिबि फ्रेनिया न' बोरायला आंहा मा होनखो फ्रेनानो बारायला आरोना माबाना फ्रेन्डआ बारायला तुलुमनि ना सबनाबो बिदिनो तुलुमनि माने आंनि बादिबा माने फार्स्टआवनो माने भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामगोरो ओमफ्राय उम बिनि सानसेसो थानानैसो माने उम बेग कमेन्टआव उम माने बिहर आरोना उम बिहरब्ला आं माने नोंखौ खालामबाय आंनिखौबो खालामदो बिदि आरोना बिदि होनफिननांगौ माने सोरबा सोरबा खालामाखै सानो आरोना होमब्लाबो माने खालामाखै सानोथ' आरो आंनिखौथ' बुहुद आंथ' जि मेला खालामो ओमफ्राय आंनाव साबेसे फैयो दसजनानो फैया खोमा होमबाबो 50 जन खालामनायाव 10 जन थालांबाबो जथेस्थ' बिदिनो जायो आरो बिराद अनजु बियो कलिता निउ फ्रेन्ड हेल' অঞ্জু কলিতাৰ লগত যোনে যোনে ফ্ৰেণ্ড নাই প্লিজ ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা অঞ্জু কলিতাও আপোনালোকক নিশ্চয় ফ্ৰেণ্ড কৰিব নিশ্চয় বেক কৰি দিব প্লিজ অঞ্জু কলিতাকো ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা যোনে যোনে ফ্ৰেণ্ড নাই অঞ্জু কলিতাক ফ্ৰেণ্ড কৰা सनाराम बिटि वाइ ब्लग 100K हेल' ब्र' आं मानसिफोरनो फोथायनो बाबाय दिनै 7 जन खमायखायो फंबाय एकदम सनाराम बेफोरखौ खमायखायो आरो माने मानसियाथ' खालामा माने बेफोरखौ इउटुबारसो खालामखायो माने इउटुबनिफ्रायबो खालामखायो खोमा एक्सेन्सनिफ्राय आरो माने दानहरखायोनो आंबो मिथिया कबिथा बारा सालाया दैमारि आंबो कबिथाया होनदों नोंगौ ना नंगौना तुलुमनि तुलुमनि बाथोन तुलुमनिखौ बाथोनसो तुलुमनिखौ बाथोनसो होनखायो मारै मारै मिनिनानै उदै बिगुर साजोबनो नागिरोहाय অঞ্জু কলিতা आहा মোৰ ভাল তোমাৰ কেনে অঞ্জু কলিতা আপোনাৰ ভালনে মোৰো ভাল এই कबि বাগলাৰীও ভাল মোৰতো ভালে মানে এক বাগলাৰে চেনেল নাই এইটো কাৰণে মানে মই তাই বেছিকৈ স্প্ৰিংটো নাজানো যে এইটো কাৰণে মই কৈ দিলোঁ ফটকে আৰু নাজানে মানে তাই ঠাণ্ডাৰ বাবে মানে কম্বল ভিতৰত শুই লাইভ দি আছে আৰু না সি गाज्रि मोननाङा माने बेया नापाबा आरो कबिता दैमारि जै बैसागो रायजा जै बैसागु रायजोफोर औ जै ओइनाय अ ओइ र' हाय अनजु कलिता तुलुमनि आदा बेग दिम अ तुलुमनि नाजाने सि कमेन्ट কৰিব नाजाने মইহে কমেन्ट কৰিব इउ एस बड' अके अनजि गान्दों मोनगोनहाय कबिता दैमारि जसेफ सार बाथोन बाथोन संफैबाय कबिता दैमारि ओं आंखौ जसेफ बाथोन नों बायदि बाथोन बायदि बाहायथारबाय नामा तुलुमनि बर' जसेफ नार्जारि आंखौबो सापर्ट खालामदो अननानै जसेफ नार्जारि तुलुमनि बर'खौबो सापर्ट खालामनानै होदो एसे जों फिसा फिसा दा बयबो सापर्ट खालामलाय आरोना जों गिदिरफोरालाय अबेहाय सापर्ट खालामनो नङा होमबा ओंखायनो
फिसा फिसाजोंनो सापर्ट खालामलायनांगौ आरोना सनाराम बिटि ब्लग 10K तुलुमुनि आगै दा मोननै सापर्ट खालाम हरगोन तुलुमुनि बर' नोंखौ दा सापर्ट खालाम हरगोननो जसेफ नार्जारि कमेन्ट खालाम तुलु माबा खालामनानै दोन कमेन्ट खालामनानै दोननांगौनो कमेन्ट खालामनानै दोनलायलायदो तुलुमुनि बर' सनाराम बिटिइउ जोंनो दे आदा जागोन दे आदा होनदों तुलुमुनि बर'आ एसइउ बर' हाय एसबि बर' हाय मारै खबरा ओंखाम जाबायना जायाखै तुलुमुनि बर' जसेफ नार्जारि अके तुलुमुनि बर'खौ होनदों अके जागोन होनदों माने कमेन्ट हरनानै दोन आरोना ओमफ्राय माबागोन ओमफ्राय जसेफ नार्जारि कबिता बाथोन मिनिनोसो ओंखारबाय आं कबिता बाथोन थोननो कबिता नोंखौ एदाव हरबाय आरोना जसेफ नार्जारिया एस इउ बर' प्लिज सापर्ट एस इउ बर'खौबो सापर्ट खालामदो दे सोरबाफोर गोदान फैदोंबा गाइस बयबो सापर्ट खालामलाय आरोना एस बि हाय होनदों हाय कबिता दैमारि हा दे जसेफ सार बाथोन जमिदों माथो बाथोन होननानैसो एदाव हरबाय एस बि तुलुमुनि बर' मा खबर फ्रेन्ड तुलुमुनिखौ सोंदों एसबिआ तुलुमुनि मारै खबरा खोन्थाहरदो कार्तिक भाइ हाय मारै खबरा कार्तिक भाइ खोन्थाहरदो ओंखाम जादोंना जायाखै कार्तिक भाइ ओंखाम जागोनना जायाखै कबिता दैमारि दसे आं गैयाबानो मानोबा सिरि थायो सिरि थायो नामा नेलिक्स दैमारि फैफिनबाय आं नेलिक्स दैमारियाबो फैफिनबायनो आंनि लाइफआव नै जसेफ नार्जारि कबिता बाथोन माबोरै दङ बाथोन आबै जसेबा होनबाय कबिता दैमारिखौ एदाव हरबावबाय आरोना कार्तिक भाइ मानि भाइ था खालामना नायखाया आभि खाना खाएगा वादार दे मे एलिभिना बरगयारि हेल' ना जारौ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय निलेक्स दैमारि सापर्ट खालामदो फ्रेन्ड अननानै नेलिक्स दैमारि सापर्ट खालामदोनो कबिता दैमारि दं माबोरा एदम नोंनि बिखा गेजेरावनो मोजां जसेफ सार कबिता दैमारिया होनदों कार्तिक भाइ आप खाना खाएगा कार्तिक भाइया होनदों आप खाना खाएगा एस इउ बर' दा बाजै जसेफ नार्जारि एलबिनाखौ सापर्ट खालामना हो लोगोफोर एलबिनाखौ सापर्ट खालामनो होदों जसेफ नार्जारिया एलबिनाखौ सापर्ट खालामनो होदों सोरबाफोर गोदान दङब्ला एलबिनाखौबो एसे सापर्ट खालामना होदो केरेक्टार बिपुल हेल' क्रेटिक बिपुल हेल' मारै खबरा निलेक्स दैमारि एस बि
एस एसपि स्टेटासाव थेंक इउ स' माच फ्रेन्ड होनदों। ओमफ्राय कबिता कार्तिक भाया होनदों आपका खबर कैसा है होनदों। रुपजिति गल नामा माब्लाय र' मावहोनाङाना आं नुवाना। एडभान्स हेपि निउ इयार सेम टु हेपि निउ इयार। हा जसेफ नार्जारि नंगौ नामा कबिता बाथोन। नै जसेफ नार्जारिया होनहरबाय कबिताखौ नंगौ नामा बाथोन होननानै। बिपुल बे आं होननाया जागोनना जायाखैथाय मा होनदों बयबो आंनि लोगो एलबिनानि चेनेलखौ सापर्ट खालामना होलायदो लोगोफोर। बयबो सापर्ट खालामनानै होलायदो एलबिनानिखौबो सोरबाफोर गोदान दङबा सापर्ट खालामनानै होदो आरोना। ओमफ्राय सनाराम बिटि ब्लक 10K निलेक्स सापर्ट खालामदो आं गाबोन बेक हरगोननो निलेक्स एलबिना बरगयारि कबिता सना मा खबर एलबिना बरगयारि कबिता सना मा खबर होनदों कबिताखौ कबिता दैमारि मोजां जिउ एलबिना मोजांनो कबिथायाबो सेरेक्टर बिपुल नोंनि लोगोखौल' आरो जोंहालाय नै जोंना आरो माबाखौबो खोमा खालामनांगौ खोमा सोरबाफोर माने गोदानबा बयबो माबालायदो आरोना थांनानै कमेन्ट हरनानै दोनलायलायदो लै दलथा माबा निलेक्स दैमारि एसबि एलबिना बरगयारि ओंखाम जाखांबाय नामा कबिता सना एलबिनाया सोंदों ओंखाम जाखांबाय नामा कबिता सना होनदों खोन्थाहरदो जाखांबायबा जाखांबाय जायाखैबा जायाखै आरोना कबिता दैमारि जाथ'वाखै एलबिना सना होनदों निलेक्स दैमारि एसबि स्किनटास खालामबाय आंखौबो सापर्ट खालामबायनो ओमफ्राय सापर्ट खालामदो आरोना ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोनदो गाबोन खालामदो आरोना ओमफ्राय एसबि स्किनटास जाय आंखौ सापर्ट खालामदों कमेन्ट हरना दोन आं गाबोन बेक हरफिनगोन सरिखा लोगोफोर है दलथार राजा सियरखा लोगोफोर होनदों माने कमेन्ट हरनानै दोनफिन आरोना ओमफ्राय बे गाबोनहाय बेक खालामफिनगोन बे माने खोथाया सियरखानो आरोना हरफिनलायदो आरो ओमफ्राय जसेफ नार्जारि हेल' आइ एम फ्रम इण्डिया कबिता बाथोनखौ मिक्साराव आवग्लिना जागोन आंनो नै माबाखौ होनहरबाय जसेफ नार्जारिया कबिताखौ होनहरबाय आरोना बाथोन खालामनानै जागोननो मिक्साराव ओमफ्राय किसान खाख्लारि हाय मारै खबरा कबिता दैमारि दे जिउ एलबिना आं दसे उनाव फैफिनगोन होनदों
माने कबिथाया थांथ'सिगोन खोमा आरोना ओमफ्राय दा दसे थानानै फैफिनगोन होनदों आरो एस बि किन्टास स्किन्टास निलेक्स नङालै दैमारि स्टेटास होनाय नामा निलेक्स दैमारि आं आंनिखौ गाबोन खालामगोन सियरखा फ्रेन्ड होनदों एस आर इन्टारमेन्ट हेल' फ्रेन्ड होनदों हेल' लोगो इन्टारटेनमेन्ट मारै खालामदों दङ नामा खबरा ओंखाम जागोन ना जायाखै खोन्थाहरदो एलबिना बरगयारि अखा अखाय सना कबिथा नंखाय सना कबिथा नंखाय सना कबिथा होनदों एलबिना बरगयारि सापर्ट खालामना होलायदो बर'जों बर' लोगोफोर ओं नंगौथारना सापर्ट खालामनानै होलायदोनो बर'जों बर' कबिथा दैमारि जोंहा दालि ना बा टमेटरसो जिउ एलबिना ओंख्रिया बिसोरना माबासोनो टमेट'सो जिउ एलबिना होनदों एलबिना बरगयारि गोथावथार सना कबिथा आर के नार्जारि ओइ बाजै मा खबर मोजां खबरा आंना नोंनालाय मोजां आंना आर के नार्जारि आंना मोजां खबरा ओमफ्राय नोंनालाय मारै सैथो बर' हाय बाजै मा खबर आंना खबरा मोजां आरोना ओमफ्राय नोंसिनालाय आगैमोन खोन्थाहरदों ओंखाम जादोंना जायाखै जसेफ नार्जारि एलबिना मा ओंख्रि जाखो नों एलबिना मा ओंख्रि जाखोनो एलबिना खोन्थाहरदो जसेफ नार्जारिया सोंदों जसेफ नार्जारि मा ओंख्रि जाखो बाजै जोंहा ओंख्रिया माबासो कबि आलु ओमफ्राय ना बाथोनसो आरोना ओंख्रिया ओमफ्राय जाखांबायबो नै नोंसोरजों दसेलाय फैनो होननानै फैबाय आरोना ओमफ्राय बिराद गोजांदों आरोना ओमफ्राय थफि गानलायलायथारबाय आरोना आङो एकदम गाज्रि मोना आरोना लोगोफोर फंबायमोन गाज्रि मोननाङा माबा राजु बसुमतारी भिडिअ हेल' आगै दासो नामा नोंहा दासो फैदों नामा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो राजु बसुमतारी भिडिअ सनाराम बिटि ब्लग 10K एलबिना आं सापर्ट खालामबाय दे गाबोन बेग हरफिनगोन लोगो एलबिना सनारामा होनदों एलबिना सापर्ट खालामबायनो ओमफ्राय गाबोनहाय बेग हरफिनगोननो आरोना एलबिना बरगयारि जाथ'वाखै संगासिनो दासो दालि अमा टमेट' ना फ्राय आरो दाउ बेदर जसेबनो ओंख्रिया मेरलाथार बिसाना एलबिना बरगयारि मोनहानि ओंख्रिया बिराद मेरला आर के नार्जारि हि होनबाय आरोना मिनिबायसो ओमफ्राय सोरखौ मिनिखोथाय आंखौसो मिनिखोना माबा एलबिना मोनखौसो मिनिखो मिथिला आरोना आगैया सोरखौ मिनिखोथाय थुलुमनि बर' जसेफ नार्जारि आंखौबो सापर्ट खालाम फ्रेन्ड दे आं खालामना होबाय दे थुलुमनि बर'आ जसेफखौ सापर्ट खालामबाय आरोना ओमफ्राय नों गाबोनहाय बेग हरफिनदो आरोना बेखौ थुलुमनि बर'खौ ओमफ्राय एलबिना बरगयारि अके सनाराम आं गाबोन बेग खालामगोन होनदों आरोना ओमफ्राय थुलुमनि बर' एलबिना आंखौबो सापर्ट खालाम प्लिज होनदों माने बेखौबो खालामनानै होदो बयबो सापर्ट खालामलाय आरोना जों फिसाजों फिसा होमबासो जों एसे जौगागोन नालाय ना ओमफ्राय राजु बसुमतारी भिडिअ एलबिना हाय होनदों राजु बसुमतारिया एलबिनाखौ हाय होनदों आरोना ओमफ्राय जसेफ नार्जारि थुलुमनि अके दे होनदों आरोना जसेफ नार्जारिया थुलुमनिखौ ओमफ्राय एलबिना बरगयारि थुलुमनि आंनाव कमेन्ट खालामना दोन आं गाबोनसो बेक खालामगोन होनदों एलबिना बरगयारिया थुलुमनिखौ होनदों आरोना गाबोनसो बेक खालामगोननो एलबिना बरगयारि राजु होनदों राजु बसुमतारिखौ एलबिनाया
ओमफ्राय रानिमोन राजामोन सनाफोर सोर माबा लाइक होआखैबा लाइक होलांदो आरो ना सनाफोर एकदमबारे आंनि लाइभआव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आं दिनै माने आंनाव बेसेबां मानसि बेसेबां बिदि फैगोन सानाखैमोन आरोना ओमफाय माबाया थुलुमनि बर'आ होनदों एलबिना अके खालामफिनथार दे होनदों थुलुमनि बर'आ होनदों एलबिनाखौ खालामफिनथार दे होनदों आरोना ओमफ्राय राजु बसुमतारी भिडिअ'आ होनदों लाइक दान होनदों आरोना राजु बसुमतारिया ओमफ्राय सिमां बसुमतारिया होनदों मा खबर आब' आंखौ होनदों आं मोजां खबरा आंना खबरा मोजां सिमां बसुमतारी राम बिटि वाइ ब्लक 10K रक नार्जारि सुपार खालामदो गाबोन बेक खालामफिनगोन नै सुपार माबा खालामनानै होदो आरोना सापर्ट खालामनानै होदो आरोना ओमफ्राय गाबोनहाय माने बियो बेक खालामफिनगोननो एलबिना बरगयारि अके इउ डन्ट वारि थुलुमनि होनदों आरोना एलबिना बरगयारिया हा ओमफ्राय आगैमोन सनाफोर ओमफ्राय बिनानावमोन एकदम माबा लाइक होलांदो आरोना अननानै दे सोर सोर दङ कमेन्ट हरलाय होमबासो मिथिगोन ना आं सोर सोर दङ दाख्लै आखाया गोजांजोब्बाय आंना हेल' गाइस हेल' कमेन्ट हर कमेन्ट जोंना बाग्लारिया माने आखाइ रुमायबायनो आंखौ लानो थिनदों बेखौनो लानानै होबाय आं एसे बिखार नालाय स्टेनबो गैया जोंहा कमेन्ट हर दे कमेन्ट मा होनदो सनाराम बिटि ब्लक 10K हाय सिमां बसुमतारी सापर्ट खालामनो होदों सिमां बसुमतारीखौ सापर्ट खालामनो होदों सनारामा खालामनानै होदो सापर्ट खालामलायदो आरोना बयबो गोदाननो आंनियावबो सोरबाफोर गोदान फैदोंबा खालामदो गोदान कुइसन बायदोंबा आंनिखौबो दे लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट हरदो होमबासो मिथिगोन आङो खोनासंनानैल' थानांला सोर दङ 6 जन दङ सोर दे कमेन्ट हरदो होमबासो आं सोर दं मिथिगोन नालाय दे कमेन्ट हरदो सनाराम बिटिवाइ ब्लक 10K आंखौबो रावबो 6 सापर्ट खालामथार नामाब्रा सनाफोर नै माबाखौबो सनारामखौबो सापर्ट खालामदो सोरबा गोदान फैबाय बायदोंबा सापर्ट खालामलायदो आरोना सनारामखौबो एलबिना बरगयारि आं ओंखारथ'नोसै दे लोगोफोर आंखौ सोर टु सापर्ट कमेन्ट खालामना दोन 24 आवार्सनि उनाव बेक खालामगोन
सियरखा होनदों एलबिना बरगयारि आं खाथ'नोसै आरोना ओमफ्राय सोर सोर कमेन्ट हरदों गाबोन माने 24 हावार्स जाबाथाय गाबोन माने बियो कमेन्ट माबा हरफिनगोन बेक हरफिनगोन आरोना ओमफ्राय सोर बेखौ रमेन बर' मा खालामदों आब' नै आङो दङ ओरैनो नोंसोरजोंनो माने ओंखाम जाखांनानै माने थान्दाथार नालाय ओमफ्राय नै कम्बल सिङावसो थादों आरोना आङो ओमफ्राय नोंसोरजोंनो लाइफ दसे होनो होननानै फैदों आङो दं ओरैनो नै दा नोंसोरजोंनो रायलायनानै रमन बर'लै ओंखाम जाबाय जायाखै आब' ओंखाम जाबायना जायाखै आब' जोंहा जाबाय ओंखाम जाबाय जोंहा एलबिना बरगयारि सनाराम आं गाबोन बेक खालामगोन दे एलबिना बरगयारिया होनदों गाबोनहाय बेक खालामगोननो सनाराम ओमफ्राय बड' ट्राइबेल अफिसियेल नामा मा मैगं जाखो सोरखो सोंखो जाहा माबासो ओंख्रिया जाहानिखौ सोंदोंबा आरोना ओंख्रिया जाहाना कबि आलु ओमफ्राय ना बाथोनसो ओमफ्राय नै आं मालाय लाबाबो नायनो रोङा सनाराम जागोन होनदों सनारामा एस इउ बर' हेल' एस इउ बर' हेल' आगै दासो नामा नोङो आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय एस इउ बर' राजु बसुमतारी भिडिअ निउ फ्रेन्डनो राजु बसुमतारी रामन बर' माबेलाय मैगं जाखो आब' जोंहा ओंख्रिया माबासो मा होनो आलु कबि ओमफ्राय ना बाथोन आरोना जोंहानि ओंख्रिया ओमफ्राय माबा एस इउ बर' प्लिस सापर्ट एस इउ बर'खौ सोरबा गोदान फैदोंबा सापर्ट खालामनानै होदो सापर्ट बिदों एस इउ बर'आ सापर्ट खालामना होदो आरोना सिमां बसुमतारी ओंखाम जाबाय नामा आब' जोंहा दहायनो जादों ओंखामखौ जोंहा ओमफ्राय ओंखाम जाखांनानैनो आं दसे लाइभ फैनो होनानै आं फैबाय आरोना नोंसोरजोंनो दा रायज्लायगासिनो दङ ओमफ्राय मा होनदों राजु बसुमतारी भिडिअ रावा मा जाखो सोरनिया रावा मा जानो आंनिया उन्दुनानैसो माने होगासिनो दं नालाय ओमफ्राय रावा बोरैबा जादों नामाथाय सिखारना होनांगौबा होनोसै गोजांदा गोजां होनलायसिनो ना रामा बर' गोथाव माथो आब' गोथावसो जानो बाबायना बे ओंख्रिखौ फुना जाबाय ओंख्रिया गोदानावसो गोथाव मोनोमोन ओमफ्राय दा आं बारा गोथाव मोनला आरोना ओमफ्राय रामान बर' आब' बहानि मोनलाय आब' होनदोंना आंखौ रामान बर' आङो माबानि रमेन बर' आं माबानि कार्बि आंलंनि आङो र' हमथ'लाय नायथ' नों हेलौ गाइस कमेन्ट प्लिज जोंना बाक्लारिया बाहेरायाव थांनोनो कमेन्ट प्लिज सोर सोर दं कमेन्ट हर कमेन्ट सोर सोर दं हेल' सोर सोर दं कमेन्ट गोजोनथार माथो आब' आं सनितपुर राङापारानि रमेन बर' नोंथाङा माने राङापारानिसो आरोना सनितपुर राङापारानि आरोना
जोंना कार्बि आंलं बकलियानि रमेन बर' रमेन बर' गोजानथार माथो आब' आं हलै सनितपुर राङापारानि आब' राङापारानि आरोना ओमफ्राय मा होनदों रमेन बर' ओं गुमै ओं होनदों आरोना ओमफ्राय गोजांदोंना लोगोफोर बिराद गोजांदों एकदम माने गोजांदों आरोना मिजिं बर'नो एडभान्स हेपि निउ इयार 2023 सेम टु इउ हेपि निउ इयार मिजिं बर' गोदान बोसोरनि थाखाय गोजोन हामलायहरनाय थाबाय दे सोर सोर दङ कमेन्ट हरदो राजु बसुमतारी भिडिअ मालाय एडवार्स मा होनखोहाय राजु बसुमतारीलाय होआ जारलासो जागोनहाय आंखौ राजु बसुमतारी भिडिअ होनदों राजु बसुमतारी भिडिअ देवरि हलाय नीचे का क्या है वेर राजु बसुमतारीया दाबो दं आरोना आंजों मा होनदों सोर सोर दं कमेन्ट हरदो थांबा लाइक होनानै होलांदो आरोना आंबा मालायफोरनाव बिराद गोबाव थायो हराव एकदमबारे जादा जा थाफालाबायबाय थाथारो आङो आवा फावानो राजु बसुमतारीया दे हरबावदो राजु बसुमतारी ओंखाम जाबाय नामा ना जायाखै एसबि मिउजिक भिडिअ हाय बाजै हाय बाजै होनदों आंखौ हाय एसबि मिउजिक भिडिअ मा खबर ओंखाम जागोन ना जायाखै खोन्थाहरदो थुलुमनि बर' एलबिना बरगयारि आं खालामबाय दे होनदों थुलुमनि बर'आ होनदों एलबिना बरगयारिखौ होनदों खालामबाय दे होनदों थांबाय नामा बि बाग्लारि ओंखाम जाबायना बाजै ओंखाम जाबाय आङो दहायनो ओंखाम जादों ओमफ्राय ओंखाम जाखांनानै माने दसे लाइभ फैनोसै होननानै आं फैबाय आरोना ओमफ्राय नोंसोरजोंनो दङ दा ओंखाम जाखांनानै राजु बसुमतारी भिडिअ मा हरोबाल राजु बसुमतारी एसे मोजाङै हरलाय आंबो मोजां फरायनो रोंनाय बायदि आं माने बारा रोंस्राया नालाय ओंखायनो माने आंखौ एसे मोजां लिरनानै हर आरोना आं बारा बुजिया राजु बसुमतारी ओंखाम जागोन ना जायाखै दे सोर सोर थांखो सोर सोर दङ कमेन्ट हरदो आरोना बि बाग्लारि मा ओंख्रि जाखो बाजै जोंहा ओंख्रिया माबासो आगै कबि आलु ओमफ्राय ना बाथोनसो आरोना ओंख्रिया गोथाव नङा जाहाना ओमफ्राय नोंसालाय मा ओंख्रि जाखो बि बाग्लारि ओमफ्राय नों अबेनि खोन्थाहरनाय
जाना सानै सानै होनाय जायो आरोना माबे बेखौ नुदों बे माबे हो दे बिबाग्लारि मा ओंख्रि जाखो थांबाय नामा हा थांबाय नामा बिबाग्लारि थांबाय नामा मानसिफ्रा सोर सोर थांखो सोर माने सोर थांखो सोर थाखो आं मिथिला माने कमेन्ट हरबासो आं मिथिगोन सोर सोर दङ साब्रै दङ दा ओमफ्राय सोर सोर दङ आरोना मिथिला आङो सोर सोर दं कमेन्ट हरदो दे तुलुमनि बर' निउ फ्रेन्ड थुलुमुनि बर'खौ सोरबा गोदानफोर फैदोंबा थुलुमुनि बर'खौ सापर्ट खालामदो माबा एस इउ बर' र' दं अ एस इउ बर'आ दं आरोना लाइभआव दाबो आंबा मालायनाव बिराद गोबाव गोबाव थायो आंनावबो एसे थादो आरो ना अननानै माने भिडिअबो होनो हायाखै नालाय आङो ओमफ्राय दसे लाइभखौनो होस्रानोसै नामा बिदि सानबाय आरोना आङो एस इउ बर' मा ओंख्रि जानाय नोंसा खोन्थाहरदो दे ओमफ्राय माबाया राजु बसुमतारिया थांबाय नामा राजु बसुमतारि भिडिअ'आ थांबाय नामा दे सोर सोर दं सनाफोर कमेन्ट हरदो नायनो रोङाबाबो नायसाबबायनोसै आरोना आङो माबाफोर भुल जालांबायदोंबा फरायनायाव बा नोंसिनि कमेन्टखौ फरायनायाव भुल जादोंबा निमाहा बिग्रोनाय थाबाय सिगाङावनो सोमदोन जोहोलाव ब्रह्म आंबो दं सोमदोन जोहोलाव ब्रह्म नोंबो दं आरोना दे सासे थांबाय आंनि लाइभआव थाबाय थानायनि थाखाय थेंक इउ मानसिफ्रा दाबो ओंखाम जायाखै खोमा आरोना जोंहा माने जि एडभान्स जाबाय थुलुमनि बर' थांबाय नामा थुलुमनि बर'खौ सोरबाफोर गोदान फैदोंबा गैयाबा बिनिखौबो सापर्ट खालामदो आरोना बयबो सापर्ट खालामलाय बि बाग्लारि आलु बिन्स आं माबलाय बिस्वनाथ थिलिनि सोमदोन जोहोलाव ब्रह्म बहानि जाखो नानिया आंखौ सोंखोना माखोथाय आंखौ सोंदोंबा आं कार्बि आंलंनि कार्बि आंलं लांहिननि आङो ओमफ्राय सोमदोन जोहोलाव ब्रह्म बि बाग्लारि सापर्ट खालामदो माबा सोमदोन जोहोलाव ब्रह्मखौ बि बाग्लारिया गैयाबा सापर्ट खालामदो दिनै सासेया खालामनानै हरदो ओमफ्राय गाबोनहाय सासेया खालामदो कमेन्ट हरनानै दोन ओमफ्राय ओरैनो माबाबा जाया आरोना भिडिअ'खौ एसे नायनांगौ नायनानैसो माने खालामनांगौ आरोना सापर्ट खालामनांगौ होनबासो थायो नङाबा ओरैनो खालामबा थाया आरोना लोगोफोर सारला बर' ब्लग मा खबर आब' आंना खबरा मोजां नोंनालाय आगै मारै खबरा मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो एसे आंना खबरा मोजां आरोना सरला बर' ब्लग आंना खबरा मोजां नोंना मारै सरला बर' ब्लग आंनि खबरा
माले आंनिखौबो सापर्ट खालामना खालाम खालामलायदो। सरला बर'खौबो सापर्ट खालामनानै होदो। जायना गैलाया माने सापर्ट खालामदो आरोना। बि बाग्लारि आंबो दं। बि बाग्लारियाबो दं। आं लि ओमफाय सोमदोन जोहोलाव ब्रह्मआ होनदों सरला बर' ब्लग लोगो खालामदो होनदों। सरला बर'खौ होनदों सोमदोन जोहोलावा लोगो खालामनो होदों आरोना। लोगो खालामलायदो नोंसोरो सापर्ट खालामलायदो आरोना। गैयाबाथाय सापर्ट खालामलायदो आरोना। सरला बर' ब्लग लोगो खालामदो। लोगो खालामलायदो नोंसिना गैलायलायाबा। सोमदोन जोहोलाव ब्रह्म भिडिअ'आव कमेन्ट हरना दोन। सोमदोन जोहोलावा होनदों भिडिअ'आव कमेन्ट हरनानै दोननांगौनो। गाबोन बेक खालामगोन बियो। बि बाग्लारि नोंलाय बबेनि बाजै? आङो माबानि कार्बि आंलं लांहिनि। सोमदोन जोहोलाव मा ओंख्रिमोन आब'? जाहा ओंख्रिया माबासो कबि आलु ओमफ्राय ना बाथोनसो आरोना। सरला बर' ब्लग आंनाबो मोजांथ' खबरा। ओंखाम जाबाय नोंलाय? आंबो जाबाय बिनानाव ओंखाम जाबाय आंबो दहायनो जादों आरोना। ओमफ्राय नोंसोरजों दसे लाइभ फैनो होनानै आं फैबाय आरोना दसे। ओमफ्राय ओंखामा जाबाय दहायनो आंबो। ओमफ्राय मा होनदों सनजिब बसुमतारी र' ओंखाम जागोरोनि 10 मिनिटाव। दे ओंखाम जाग्रोनो होनदों सनजिब बसुमतारिया। जाहैदो दे। ओमफ्राय रमेन बर' आब' मारै होनो आब' हि होनखो ना मा होनखो? सनजिब बसुमतारी माबेनि नों खोन्थालाय। माबेनि नों आंखौ सोंखोना सोरखौ सोंखो माबेनि होननानै? आंखौ सोंदोंबा आं कार्बि आंलं लांहिनि। बि बाग्लारि जागोन आंनिखौबो सापर्ट खालाम। जागोन होनदों बिबाग्लारिया आंनिखौबो सापर्ट खालाम होनदों। कमेन्ट हरलायलायनानै दोन आरोना। ओमफ्राय खोमथा बसुमतारी हाय आब' उरां फारां मोनफैलायबाय आंबो आंनि भिडिअ' बावहाय। खोमथा बसुमतारी आंनि लाइभआव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। थेंक इउ। रमेन बर' आं खालामबाय जादोंमोनलै आब' बेनिखायनो अंखारथ'दोंमोन। ओंखाम जादोंमोन। दे ओंखारथ'दोंमोन ओमफ्राय दा फैफिनबाय आरोना। ओमफ्राय सोमदोन जोहोलाव ब्रह्मआ होनदों अके बि बाग्लारि खालामगोन बेक सापर्ट होनदों। माने गाबोनहाय बेक खालामगोन बियो। खोमदोन जोहोलावा गाबोनहाय माने बेक खालामगोन आरोना। सनजिब बसुमतारी लांहिन मा गामिनि नों? आंखौनो सोंदां। मा होनदों? लांहिन मा गामिनि नों? नोंखौनो सोंदां। आं माबानि लांहिन जाम्बुगुरिनि आङो। लांहिन एसे थांबावनानै ओमफ्राय जाम्बुगुरि दंना बेहाय आंनि गामि आरोना। ओमफ्राय मा होनदों सनजिब बसुमतारी माबा अनसाय स्टुडिअ'स बड' हाय बाजै सना हाय। मा होनदों अनसाय हाय अनसाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। रमेन बर' माबालाय
मोननाङा दै आब' आं खिन्थाया लासिनो ओंखारदोंमोन दसे मोना दे मानो गाज्रि मोननो ओमफ्राय एबाग्लारि नों बबेनि बाजै आङो माबा लांहिन जाम्बुगुरिनि आं कार्बि आंलंनि आरोना ओमफ्राय रमेन बर' आल'लै अन्नानै आंनि गोदान भिडिअ'खौबो नायदै आब' सना मोनबा मानो नाया जानो आं नायखायो गोदान आंनाव फैबाथाय आं नायो ओमफ्राय आरो आं माबा मेसेज हरफिनखायो आरोना ओमफ्राय सनजिब बसुमतारी दास मालाय आदासो जाम्बुगुरिनिनो दा नों ओं आं जाम्बुगुरिनि सनजिब बसुमतारी आं जाम्बुगुरिनि आरोना लांहिन जाम्बुगुरिनिमोन आङो ओमफ्राय अनसा स्टुडिअ' बड' जाखांबाय ओंखाम जाखांबाय नोंबो जोंहाथ' दहायनो जादों आरोना ओंखामखौ एकदम रायजोनि आगोल जादों खोमा आरोना गामियाव जाबाय ओमफ्राय थान्दाथार नालाय ओमफ्राय थाबाय आरोना बिदिनो ओमफ्राय एसे लाइट फैनोसै होननानै फैबाय आरोना ओमफ्राय जि थान्दा एकदमबारे गरमबा गरम जायो थान्दाबा थान्दा जायो आरोना थान्दा बोथोर नालाय दा ओमफ्राय सनाफोर लाइक होनानै गालां आरोना सनजिब बसुमतारी आंनि भिडिअ'खौ नाया होनबा नों ओंखा नों आं नोंखौ सेनाया आंखौ सिनाया आं नायखायोथ' सबनिखौबो आंनाव दं थानायखौ आं सबनिखौबो नायखायो माथो सोरनिखौबा थालांदों जानो हागौ आरोना ओमफ्राय थालांदोंबा गाज्रि मोननाङा आं मालाबा आरो नायफिनगोन आरोना अनसा स्टुडिअ' बड' रमेन बर' आगै आंजों लोगो जादो दे माबा होनदों अनसाया होनदों रमेन बर'खौ होनदों लोगो जादोंनो अनसायजों लोगो जानानै होदो ओमफ्राय रमेन बर' ब्लग बानायथाराखैना आब' नों बै साननैसो ब्लगखौनो बानायनाय जायाखै आं दाबो ओमफ्राय मा खालामगोन मारै भिडिअ लाबोगोन बिदि जानानै दं आरोना ओमफ्राय आं माने माखौ मा खालामगोन जेरावबोथ' थांनाय जाखाया नालाय ओंखायनो थांथ'नाय जायाखै ओंखायनो मोजां भिडिअबो लाबोनाय जाया ओमफ्राय सानफ्रामबो बे संनाय खावनायखौबो एकदम मारै देखायबाय थागोन बिदिबो जालायलाङो ओमफ्राय गोसोआनो ओमफ्राय आं माने भिडिअखौनो खालामाखै आरोना लाबोगोन र' एबारबा लाबोनो नाजागोन आङो हानायखिनिखौ सनजिब बसुमतारी सनजिब बसुमतारी आं मा गामिनि होनखो ना माखोथाय ना आंखौसो सोंखो आं मा गामिनि होनदों सनजिब बसुमतारी आं डिस्ट्रिक्टनि सनजिब बसुमतारी आं डिस्ट्रिक्टनि प्रिति बसुमतारी मा ओंख्रि जानाय बाजै प्रिति बसुमतारी मा ओंख्रि जानाय बाजै होनदों आंखो जानाय लोगो मा ओंख्रि जानाय लोगो आंना ओंख्रिया माबासो कबि आलु ओमफ्राय ना बाथोनसो आरोना ओंख्रिया आंना प्रिति बसुमतारी आंना ओंख्रिया कबि आलुसो आरोना ओमफ्राय रमेन बर' संनाय खावनायखौनो माबा कार्बि आंलंनि फुल'निनिखौ सिनायोथ' नों ना सिनाया फुल'निनिखौ आं सिनायोथ' फुल'नियाबोथ' आंनाव दङ थेंकु माराक ब्लग हाय साबसक्राइबार माने
माबालाय दिस हाय आब' होनदों हाय फंबाय राजु बसुमतारी भिडिअ इनज माबालाय इनज राजु बसुमतारिया मा लिरनानै हरखो बाल मा ओंख्रि जानाय राजु बसुमतारी दाबो दं नोङो खोनासंनानै एथ' गोबावजों दासो कमेन्ट आरोना ओमफ्राय कमेन्टखौबो मारै लिरखो आंहा माने बुजियानो बिनि कमेन्टखौ हिनजेट ओमफ्राय सन्जिब बसुमतारिया होनदों मेसें थारात ना मा होनखो सन्जिब बसुमतारी एक्सट्रा इउटुबारखौथ' सिनायोथ' मा नों सिनायो मानो सिनाया जाखो जोंनि खाथिनिनो ना सिनायो एक्सट्रा इउटुबारखौ सिनायो मानो सिनाया जानो ओमफ्राय आंखौ सिनायाखोमा आरोना बियो ओमफ्राय आंथ' सिनायखोमानानै दं आरोना सिनायखोमानानै दंखायो आङो ओमफ्राय मालाय बिसोर गिदिर ओमफ्राय जों दासो फिसा खुलिदों ओमफ्राय मारै माने माबाया आरोना आं सिनायनानै दंखायो सन्जिब बसुमतारी सेम होनदों ओमफ्राय रमेन बर' उन्दुनो ओंखाराखै नामा आब' उन्दुनोथ' ओंखारथ'वाखै आङो उन्दुनो ओंखारथ'वाखै आगै रमेन बर' आं उन्दुनो ओंखारथ'वाखै आरोना ओमफ्राय दसे थाबावगोन ओमफ्राय मा नों उन्दुनो ओंखारबाय आरोना नों उन्दुनो ओंखारबाय रमेन आगै रमेन बर' आगै नों उन्दुनो ओंखारबाय नामा थान्दा ना जि थान्दा एकदम खोमथा बसुमतारी मा ओंख्रि जाखो मा ओंख्रिजों जाखो आब' उरां फारांनो जाहाना ओंख्रिया आं खोन्थानोसो लाजिलायबाय आरोना ओंख्रिया जाहाना कबि आलु ओमफ्राय ना बाथोनसो जेबो गैया सन्जिब बसुमतारी आं लोगो हमना फैबायथ' बेखौ पार्टि जानो लेंहरदोंमोन थांनायावनो जाया माथो आं सोर लेंहरदोंमोन नोंखौ पार्टि जानो सन्जिब बसुमतारी नोंखौ खोमथा मोसाहारि गोथाव दै आब' बेनो उरां फारांनो गोथाव मोनो होमबा नोङो आं गोथाव मोनला जाबाय थानायखाय माबा सन्जिब बसुमतारी एक्सट्रा इउटुबारा नोंखौ पार्टि जानो लिंहरदोंमोन आरोना आंखौथ' सिनायनाय नङा बियो सन्जिब बसुमतारी आंखौ सिनायनाय नङा बियो एक्सट्रा इउटुबारा आं सिनायो आरोना जोंनिया बिसोरनि आब' माबा मिथिंगामोननि खाथि जायो जोंना जाम्बुगुरि ओमफ्राय बिसोरना माबा औवाबारि ओमफ्राय रमेन बर' आं रमेन बर' आब'लै खोमथा मोसाहारिखौ सोंलाय बहानि माबाखो खोमथाखो खोमथा रमेन बर'आ सोंदों माने खोमथा मोसाहारि नों अबेनि खोन्थानानै लाहरदो आरोना नोंखौ सोंदों सनाराम बिटिवाइ ब्लग 10K मा गामि बाजै नोंनालाय आंना गामिया आं जि मेला खोन्थाबायहाय खनलेनो लाजिलायलांबायसो आंनिया माबा लांहिन जाम्बुगुरिनि आंना गामिया ओमफ्राय नोंलाय अबेनि सनाराम नों अबे मा गामिनि थांजोब्बाय मानसिफोरा उन्दुनो ओंखारबाय खोमा मानसिफ्रा थांजोब्बाय
आं उन्दुनो ओंखारदोंमोन। थांजोब्बाय खोमा मानसिफोरा साथामल'सै। सनाराम बिटि ब्लग अबेनिमोन खोन्थायाखिसै जिन्टु एस माबादाय देबेन जानि ब्लग हाय होनदों हाय मारै खबरा जिन्टु मारै खबरा सनाराम बिथि ब्लग 10K रमेन बर' सापर्ट खालामदो माबाखौ होनदों सनारामा रमेनखौ होनदों सापर्ट खालामदो सापर्ट खालामलायदो आरोना नोंसोरो सापर्ट खालामलायदो सनारामखौ रमेना सापर्ट खालामहरदो। रमेन बर' दिनै आब' बिजाब नायाखैलै आब' बानानै